खुलुमबाय नोंथांमोनखौ सायखं ब्लग इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाहरनाय जालायबाय। अखा बोथोर अखा हागासिनो दङ। ओमफ्राय दिनै माने बे अखा हानायनि थाखाय माने जेरावबो ओंखारनो हायाखै आरो खामानिबो जायाखै नालाय, बेनिखायनो दिनै दायो संगासिनो दं बर'नि गुबै ओंख्रि माने नारजि दं, दायो नै गोदौगासिनो दङ नारजि ओंख्रि। खालामबाय थाब्लानो जाबाय, मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो, चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब माबा साबस्क्राइब लाब्लानो जाबाय। मामा देखायनाय देखायलांबाय थानो। ओमफ्राय नै जाहैबाय अमा बेदर। बे जाहैबाय अमा बेदरजों आलु, नैबे जाहैबाय नारजि ओंख्रि, बर'नि ओंख्रि। थ' लोगोफोर, नारजिजों अमा बेदर, दायो फाइनालि नारजियावहाय अमा बेदरखौ होबाय। सोर माबायदि सङो मिथिया, आंना संनाया एसे बेलेग दै, आं माने हेल्पारसो, संग्राया बेलेग दङ। दायो नै गोदौगासिनो दं, अमा बेदरखौ नुदोंना, नै अमा मेजेम। उफ, दिनै माने बोथोराबो थान्दा, बिराद मोजाङै जानोसै आरो दिनै नारजिजों अमा बेदर। ओमफ्राय लोगोसे दङ बिथिंजाय अमा बेदर भाजि, नायनो हागोन नै, भाजि माने आलुजों आरोना। नै अखा जुब जुब हानायजों नारजिजों अमा बेदरजों खम गोथावै जागोन जों दिनै। थ' नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनलांबाय थागोन आसा खालामो। नोंथांमोना मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो, चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। दायो गोदौगासिनो दङ, बा हिउ गोदौबाय नै नोंथांमोन लोगोफोर नायनो हागोन। नै नारजिजों अमा बेदर, जोंनि बर'नि आंगो गुबै ओंख्रि, माने बर'नि एकदम मिलौदो, माने जाबाबो जोबाबो सिखारलायनाय नंला दा। नारजिजों अमा बेदर जोंनि बर'नि ट्रेडिसनेल ओंख्रि, नारजिजों अमा बेदर दायो माने गोदौगासिनो दङ। ओमफ्राय अमा मेजेम, ओमफ्राय मोदोमबो एसे दरनैसो होबाय। ओमफ्राय अमा मेजेम नारजिजों। थ' लोगोफोर, गोथाव जादोंना जायाखै मिथिया दै, दायो माने जानोसै। नै बियो नारजिजों अमा बेदर, ओमफ्राय नै बियो अमा बेदरजों आलु आरोना, ओमफ्राय बानलु बोरदोन, ओंखाम। गोथाव जादोंना जायाखै जानोसै। नारजिखौथ' माने आं सङाखै आरो, ओमफ्राय आं माने हेल्पार खालामना होदोंमोन। ओमफ्राय अमा बेदरखौ आलुखौहाय आं संदों आरोना। दायो जानोसै। गोथाव जाबाथ' जाबायसै, गोथाव जायाखैबाथ' आरो माथो खालामबावनो, मोनखाबाय दाथ' आरो संफिननो हाला। थ' भिडिअखौ बारा गोलाव खालामला, एसेनोसै, गोजोन्थों, जेबो हरनि।